खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै 2 आगस्ट 2023 बारायजायो बुधबार बे दाननि नैथि खालार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बेंटल पुलिस आउटपोस्टनि हमगार्ड बासुदेव किस्कुखौ बुथारनाय जाथायनि गुबै दायनिगिरिफोरखौ पुलिसा एरेस्ट खालामबाय। हमजानाय दायनिगिरिफोरखौ रुनिकाटा गरसिंपारा गामिनि थागिबि बानिबास हेम्ब्रम आरो काट्रिबारिनि थागिबि बा काट्रिबारि गामिनि थागिबि फिलिप टुडु होननानै मिथिहोदों। पुलिसा बुंनाय बायदिब्ला बे गिथाव बाथाव जाथाया गोसो थोलायनो थाखाय जादों होननानै फोरमायदों। गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथाय लाजाबाय थानाय फरायसालिनि सासे फोरोंगिरिया जापानिज थाम्फैनि बेमारजों गाग्लोबजानानै थैनांगौ जाबाय। थैनाय फोरोंगिरिनि मुङा जाबाय उनुप सैकिया 57 बोसोर बैसोनि कछारीगावनि थागिबि आरो बेखौ थांनाय 15 जुलाइआव गुवाहाटी नोगोरमानि गंसे प्राइभेट फाहामसालियाव एडमिट खालामदोंमोन। नाथाय सिरियास जानायलाय बिनि उनाव बेखौ जिएमसिएचआव लांनाय जादोंमोन, नाथाय रैखा खालामनो हायासै। मुम्बाइनि साखाथियाव आरपिएफनि सासे कनस्टेबलआ गंसे खारबाय थानाय रेलगारनि सिङाव फायारिं खालामना होनायाव 4 सुबुङा गुलि नांजानानै अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय 4 सुबुंनि गेजेराव सासे सिनियर अफिसारबो दंमोन आरो गुलि गावजानायनि उनाव बा गुलि गावखांनायनि उनाव दायनिगिरिया ट्रेननिफ्राय बारजुमनानै खारखोमानो नागिरदोंमोन, नाथाय खारखोमानो हायासै। उनाव पुलिसा बेखौ हमथानानै लाखिनो हादों। गुलि गावग्रा दायनिगिरिनि मुङा जाबाय चेतन सिंह, इउपिनि थागिबि आरो थैनाय सिनियरनि मुङा जाबाय टिकाराम मीना। चेतन सिंहआ टिकाराम मीनाजों नांलाय खमलाय जाखांनायनि उनाव चेतन सिंहआ टिकाराम मीनाखौ गुलि गावनायाव बे जाथाया जादों आरो बे जाथायाव गुबुन 3 सुबुङाबो जिउ गोमाफादों। नाथाय बे जाथाया माबोरै जाखो बेनि गुबै जाहोनखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय भाङाखरनिफ्राय पुलिसा गोख्रों सिग्रोमनानै 4.13 ग्रामनि ड्राग्सजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय सासे ड्राग्स फालांगिरिखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय ड्राग्स फालांगिरिनि मुङा जाबाय आनामुल उद्दिन आहमेद, 32 बोसोर बैसोनि। सासे देरफुनाय सिख्ला जालाया सासे सुबुंनि अयथासार खालामनायाव गावनि बेसेन गोसा जिउखौ गावनो फोजोबदों। मध्य प्रदेश रायजोनि बिदिशायाव सासे 18 बोसोर बैसोनि हिनजावसाया सासे सुबुंजों गाज्रि नोजोर होजानानै आरो गाज्रि रावजों बखिजाबाय थानायनि जाहोनाव सहायनो हायैयाव हिनजावसाया गावनि जिउखौ गावनो फोजोबदों आरो बे हिनजावसाया दौलें लानानै गावनि जिउखौ गावनो फोजोबदों आरो बे जाथाया जाखांनायनि उनाव दायनिगिरिया पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय दुथां सुबुंनि मुङा जाबाय आमिर। आसाम पुलिसनि एसटिएफ बिफाना आसाम आरो त्रिपुरा बर्डारनि साखाथियाव गोख्रों सिग्रोमनानै भारतआव आयेननि बेरेखा हाबफैनाय 7 रहिंगा मुस्लिमफोरखौ एरेस्ट खालामदों। 7 रहिंगा मुस्लिमफोरनि गेजेराव 2 बांलादेशनिबो थागिबि। हमजानायफोरनि मुङा जाबाय उत्तम पाल, काजल सरकार, सागर सरकार, पारवेज हुसैन, शिव शंकर घोष, कार्तिक नामा, मोहम्मद शाहादात आरो बिजय एम बाथा अदेबानि एनएलएफबि आफादनि गाहाय आर्मि चिफ बिथांखौ एरेस्ट खालामखांनायनि उनाव दिनैहाय एनएलएफबि आफादनिफ्राय खेंफोरथि होदों बा खौरांगिरिनि मेलनि गेजेरजों माखासे बाथ्रा बुंदों आरो बिथांमोना बुंनाय बायदिब्ला एम बाथा बिथाङा दिनैनिल' दावहारु नङा, थांनाय एनडिबिआव बा एक्स एनडिबि आफादाव 25-24 बोसोरसिम खामानि मावखांनाय मानसि बिथाङा। बेनि सायाव गोबां बाथ्रा बुंदों। दा बेनि सायावनो जोङो माखासे भिडिअ फुटेज दं, बेखौ देखायगोन। एम बाथाखौ दा सानबानि थाखाय एनआइएआ जुदि रिमाइन्डआव लांदोंबा, एनआइएआ एनएलएफबि आफाद थानाय समाव गैयामोन। बिनिया जों रावखौबो बुथाराखै, रावखौबो दमबो होआखै, जोंनि जेबो केस गैया एनएलएफबि आफाद हिसाबै एम बाथाया। नाथाय बिनि केसा एनडिबिआव थानायाव जादों। दा बेखौ जुदि बाव लांबायबा साननांगौ बाथ्राया बेसो, बेखौ थारमाने पलिटिकेलाइज माने खालामनो नागिरबाय। दा जुदि जोंनि एम बाथाखौ आर्मि चिफखौ एनआइएआ जुदि लांबायबा माबायाव लांदों, दा मा होनलाय एक्जेक्ट लकेसना माबायाव सानमारियाव बे सिबिआइ आरो एनआइएनि कर्ट दंना, सेसन जाज ना माबा दङ, बे जायगायाव लानानै थांदों। दा 5 डेसनि रिमाइन्डआवहाय कर्टआव लानानै थांसिगोन एनआइएआ।
दा दुखुनांथाव बाथ्राया आं बेखौसो बुंनो थांदों जानाखि सान्थि सुक्ति जादोंमोन बिटिआर एग्रिमेन्ट 2020 दा बेखौ जुदि रेफारेन्स जुदि जों लानानै जुदि नायोबा दा आरो बेखौ जुदि एनआइआव जुदि सोहैफिनदोंबा एनएलएफबिनि आर्मि चिफ एम बाथाया गैयाबाबो 20 बा 25 बोसोर एनडिबिआव मावबोबाय बे गुदुं गुसु गोखा गोखै सोर मा खालामदों सोर मा खालामाखै गासिबो ए टु जेड मिथिजोबो बेखौ जुदि लांबायबा जानाखि दा एनआइए दङ दा एनडिबिनि जानाखि दा बिथांमोना बा बिदामोना बा फंबायमोना दा साननांगौ लागा बे बिसोरखि बासायगोन दा बे जोंनिखौबो जुदि हमदोंबा बेखौनो जुदि दासिमाव जुदि लांदोंबा बिसोरखौथ' लांगोन बेखौ नुदों आरोखि आङो थांदों बिसोरो सानैबो सिभिल ड्रेसाव थांदों 25 तारिख जुलाइ सानजौफुनि टाइम ज' लोगो हमलायनानै रायलायनानै साहा लोंलायनानै चावमिन जालायनानै ओमफ्राय बिसोर 9:30 10:30 गेजेराव फैनानै जिखिजाया बुंफैदों नोंखौ उदालगुरियाव आरो सावरायनो लांनो नागिरदों होननानै बिसोर गारि गंनै फैदों बलेर' बिनिफ्राय आदा बाथाखौ बा जोंनि आर्मि चिफखौ एनएलएफबिनि आर्मि चिफखौ बिसोरो सराइकेला बे 7 APPNनि गेस्ट हाउसनिफ्राय बिसोर लाना थांदों मोनबा बिसोरो उदालगुरिनि पुलिसफ्रा फैदों काराइगावजों बिसोर थांदों 7 APPNआव जेब्ला जोंनि आर्मि चिफखौ लाना थांनो नागिरो उदालगुरियाव बिसोरो क'क्राझारजों थाङाखै बिसोर दस्रा रुट थांदों आरोखि लामाया थारमाने बबेजों फैदों बेजों हाबाखै बिसोर थारमाने दस्रा रुट लादों आरोखि बाया बहलपुर खिन्थु जानाखि उदालगुरिनि पुलिस पार्सनेलफोर फैफादोंमोन पुलिस अफिसारफोर फैफादोंमोन बिसोर थारमाने बे बहलपुरनि लामाखौ मिथिया आर्मि चिफखौ ओरैबायदि दारायाव खोख्लैदों माखासे थारमाने माबा मा होनोमोनलायो आन्डार आइपिसि आन्डार सेक्सन 120B 121 121A 122 387 506 आरो एडेड सेक्सन दंबावो आर्मस एक्ट आरो बेखौ खोख्लैनानैहाय जोंनि आर्मि चिफखौ साइन होदों कि नोंना एभिडेन्स दङ कि नोङो थांनाय बे ब्लाना मा थाय एक्जेक्टलि आंबो मिथिया दै जिखिजाया गेजेराव नुलाबायदोंमोन ब्लाना माबा बड'लेण्ड लिबारेसन आर्मि ना माबा होननाय बे संगठनजों लोब्बा दङ बे दानायाव होननानैहाय बेखौ थारमाने बे नोंखौ बेयाव माबानाय जादों होननानै बुङो आरोखि मानो होनबा नोंना एभिडेन्स दं होननानै जायनाखि एभिडेन्स लाबोदों बिसोरो बिनि नामा जाहैबाय दावहारु मानसिया टंलानि बे मानसिखौ अलरेडि बिसोरो ब्लानि माबायावहाय हमखादों बे मानसिखौ जेब्ला हमो अब्ला बेखौ थारमाने सुथ्रुआ जोंनिया दस्रा हारि नङा दै जोंनि बर'आनो हिन्ट होबाय आङो बे मानसिखौ दावहारु जानाखि सिखाव बेखौ थारमाने रिमाइन्डआव लाबोफिननानै जानाखि बुंहोदों खोथाफोरखौ जेब्ला जोंनि आर्मि चिफआ लोगो मोनो खिन्थु दावहारु होनायखौ मानसिखौ सिनाया रायलायफेरनोबो मोनाखै बे मानसिया थारमाने जोंनि आर्मि चिफखौ बुंदों बे इनभल्भमेन्ट दङ आरो बेनो माबानो खालामनो होदों इनसिस्ट खालामदों कि ब्लाखौ दानांगौ होननानै उइदाउट एभिडेन्स बिनि होनाय लोगो लोगो जोंनि आर्मि चिफजों एसे गुद्दा गुद्दि जालायलायदों आरोखि पुलिस स्टेसनावनो आं सिनायावसो नों आंखौ बोरै होनखो होननानै बिनि लोगो लोगोनो कर्टआव लानानै थांबाय कर्टनिफ्राय लोगो लोगो जेलाव लानानै फैबाय जेलाव लाबोनाया जाहैबाय माबायाव मा होनलायो 26 तारिख मोनायाव 5टा अराउन्ड उदालगुरि डिस्ट्रिक्ट जेलाव लाना फैदोंमोन दाना बिनि अखानायै बिनि मोनायाव जेब्ला बे दावहारु सिखावा मानसियाथ' आरो उग्रपन्थी नंगौना नङा मिथिया दावहारुखौथ' जोंथ' सिखावसो होनना मिथियो नालाय नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि